অবিলম্বে গুন্ডা বিজেপির গুন্ডা বাহিনীকে অ্যারেস্ট করতে হবে আইন নষ্ট Aja sar tini tam ni bagai orang borok kutumna nangka. पहिलानो सिनि तिप्रासा मिडिया चैनल न पाइपले हामबाय ते बुबाग्राना खुलुमु याफारो अंकसां जरावा जों तिनि आरो ग्यादारिं लाइमानि गायसना उद्देश्य मिया थांनाय हरो सिनि बरम गोनां उद्देश्य के देब बर्मा एमले ते सिनि बिद्युत देब बर्मा सार बरंनि गारि बखाक जाखा बर कमलपुर सुरमानि काउंटिं पाइमानि यागुलो बर नगो फिरफ्रो लामागो सिनि खुबाय टाउन वायो जरा बीजेपी नि गुंडा बाहिनी माफिया तंगाइरक गारि बखाखा के आबनो जों खादुमानि रेलि खैनाय तिनि Amni ti norok tini orang ko khadumani panda खादुमानि बान्दा panda khainai cha do hambai.